खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ लिरदों हिमानि बसुमतारी बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हिमानि बसुमतारी दानिया खन्थाइखौ जागायजेनसिगोन खन्थाइनि मुं नाजानाय जों बयबो सुबुङानो नाजायो माबा मोनसे खालामो हागौखिनिखौनो नाजानांगौ मानसि हायै जेबो गैया मुलुगाव नाजानायखौनो मालाबाबो गारनो नाङा जों नाजाबासो गासिबो साननाया जाफुंगोन बेखायनो नाजानायखौ गारनो नाङा हागौखिनिखौ मावफुंनांगौ हास्थायनांगौ अब्लासो जाफुंगोन हाजारखि माबा मोनसे जेंनायानो फैया अब्लाबो नाजानायखौ गारनो नाङा नाजानायखौ गारोब्ला गाव गावनो खहा जागोन बेखायनो नाजानायखौ मालाबाबो गारनो नाङा जों मानसि हायै जेबो गैया बे मुलुगाव बेखायनो नाजानांगौ खन्थाइया एसेनोसै लोगोफोर आंनि खन्थाइ लिरनाय आवरायनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय लोगोफोर